हाय गुड मर्निं लोगोफोर नायदों आं दिनै ब्लग खालामनायनि जाहोनानो जाहैबाय आङो दा अमा बेदर फार्स्टआवनो अमा बेदर लायनानै थांनो नागिरदों लोगोफोर आलासि फैगोन नालाय बेनिखायनो बेदर लायनाय गामियाव बेदर सिथारदों जोंहा दिनै सुनिबार बाजाराव बेदर सिथारो बयबो जोंनाबो गामिनिया बेखौ लायनो थांनो नागिरदों गाइसमोन गिबियावनो आङो चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं थाबायगासिनो गाइसमोन जों बेदर लायनो होनहरदो बाबा बेदर लायनो होनलाय खिथालाय बाबा बेदर लायनो ज' नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ गाइसमोन ओइ मालाय बेदर गोदागासिनो रुदबखाजोबखाबाय दा मोजां खालामना हरखानोसै ना बेखौसो जागोन गाइसमोन जोङो खिथाग्राखौसो हाबबायनो बादों उन्दैया नै गोथाव गोदों मालाय माबा गानदामनाया बेदर बिखा लानानै फैबाय आं लाखानानै फैबाय दा एवहैनोसै रुदबखाना हरदों मोजांनो बिबुखौबो जानो मोजां मोनो आं बिबुखौसो मोदोमनिफ्राय मानोबा गोथावसिन मोनो आङो बेस्थ' जोबथारनाय मालाय गावजों गाव दख'ना गाननाया बोरैबाथार गावबागावथार आलासि फैबावनांगौ दङ दा सानसेयाव फैखांबाय नैबे लेडिस फिंगाराबो फैबाय नै गाइसमोन सौफैलायबाय बिनानाव खांजोबथारनाय बेयो अबस्था गैजायानो मबाइला दे हाय होनलाय आयं नै आं सौफैबाय होन दे आयं आं सौफैबाय गाइसमोन होन दे मोनफैबाय होन आबै लाहानि न'आव आलासि जानानै फैदों होन जाया बुंनो हायानो आं तामुलपुरनि होननानै लासोना अबेनि नों आयं अबेनि आमाया नोंसा गामिया माबे गामिया खोन्थाद' गामिया नोंसानिया गामिया
तामुलपुर कुसुखाथा कुसुखाथा Bunbari. मा स्कुलाव फरायो Sekolah. बबे स्कुलाव फरायो नोङो स्कुलनि नामा Sekolah. Enam. ini तामुलपुरा UN Akademi Tambol. ओमफ्राय बेसेबां क्लासाव IKG. UKG हामथारबायलै आयं सफैनो हानायनि थाखाय थेंक इउ गाननायफ्रा नै मालाय एखेबारे गावबागाव नायदोंमोन गाइसमोन नो हुन्दा हारसिङै गियाव जाबाय दा बेखौनो गियाव मा होननायदों जाग्राफ्रा जमगासिनोथार मोनबाय जोंफोरना मोनाबाय लोगोफोर नै जोंहानि मुथुआ मुथु नोंबो मिगि जागोन मिगि जायोनो लान्जाय सोमावदों मोखां फुगारलायबाय गाबदों जायो मुथु मासे गोदाबाय नै गाइसमोन 3 केजि 700 ग्रामनो आं माबायाव गथायाव लानाय जायाखिसै बलेर'सो लकेल नङा दा मोनायाव जालायगोन ने लकेलखौ दाउला दंगायलै न'सिनथा नै जानाय एखे गादा बिलाथार आइलै आइ जादों सोरनि खिथाहरलायखि आलु गोथा जानाव आलासि बेवाय भारगावनि बेहा बे तामुलपुर मा जाखो आंनि आब'आलाय दाउदैयालाय आदा बाजै आजा बाजैनि बे जोंनि जोंखु बे तामुलपुरनि बेथा खबाय लाजोबखानांगौ बेफार गावनि गेलेनो मोना नालाय हायलाय आंनो ओइ हेल' दादा बाहायना नै बिदा फंबाय साथाम साब्रै बिदा फंबाय मैया भिडिअखौ लाजोबनाय जायाखैमोन ना गाइसमोन मैयानिजों दिनैनिजों हगारनाय जासिगोन गाइसमोन जों आलासि जाहै नायदों दा दैया